खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म आंनि एसबि बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि गोनां खौरांफोरखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै लोगोनि आखायाव थैनो गोनां जादों सासे बर' सुबुङा गिबियाव औवाजों बुनायनि जाहोनाव गोब्राब जोखोम उनाव देहा फाहामसालियाव जोबथा हां लादों जितेन बर'आ थैनाय जितेन बर'नि देहाखौ लामायाव लानानै राजा लामायाव दुंहाव खालामदों रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला जितेन बर'आ गारि सालायग्रामोन जौखि दैमायाव बिथांमोननिया अदेबानि लोगोफोरनि मोनसे आड्डा जादोंमोन बेयावनो लोगोफोरनि गेजेराव गिबियाव नांज्लायनाय जाग्रोदों उनाव लोगो उत्पल देखानि गाग्लोबनायाव गोब्राबै जोखोम जानो गोनां जादोंमोन जितेन बर'आ गोब्राबै जोखोम जानाय जितेन बर'खौ गुवाहाटीनि देहा फाहामसालियावबो थिसननाय जादोंमोन नाथाय रैखा खालामनो हानाय जायाखै उनाव नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिजिरनाय नांगौनि दाबिजों जितेन बर'नि गोथै देहाखौनो राजा लामायाव लानानै गोख्रों दुंहाव बेरेखा खालामनायखौ नुनो मोननाय जादों मैदेरनि उदखाराव हालाय हाफाय जानो गोनां जादों हाग्रा ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफ्रा मैदेरनि उदखाराव खुनु रोखोमै जिउ रैखा मोननो हादों नखरनि सोद्रोमाफोरा सानै फिसाफोरखौ लानानै खारस्लाबनो हायैयाव सासे फिसाखौ कम्बलजों बोननानै सौखि सिङाव सोनानै गालांदोंमोन नाथाय मैदेरा न' बां सिफायखांनानै कम्बलखौबो गुबुन दाबसे जायगायाव गारहरदों नंगौ मानसि आरो मैदेरनि गेजेराव जानाय दावहाया दासिमबो जोबनानै थाङाखै तामुलपुरनि साहा मैदेरनि उदखार खालामफैबाय थानाय जादों थिग बेबायदिनो तामुलपुरनि नाग्रिजुलि 2 नं दांगारगाव अन्थाइबारि गामियाव मैदेरनि उदखार गपाल रायनि न'खौ गाफाय गासि खालामनानै न'आव थानाय माइ माइरं दालि गासैखौबो जानानै सिलिंखार खालामलांदों हाग्रानि मैदेरा मैदेरनि उदखारनिफ्राय खुनु रोखोमै जिउ रैखा मोननो हादों नखरनि गासैबो सोद्रोमाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला हरनि 1:30 रिंगासो समाव मैदेरा फैनानै न' बां गाफाय गासि खालामफैदोंमोन बेखौ थट मोननानै सानै फिसानि मादाव सासेखौ बिफाया लानानै खारदोंमोन आरो सासे फिसाखौ कम्बलजों बोननानै बिसनानि सिङावनो सोनानै गालांदोंमोन उनाव मैदेरा फैनानै न' बांखौ सिफायनानै उन्दै गथ'खौ बोननाय कम्बलखौ गुबुन दाबसे जायगायाव गारहरदों नाथाय खाफाल मोजां कम्बलाव बोननायनि थाखाय उन्दै गथ'सायाव जिउ रैखा मोननो हादों मैदेरखौ होहरनो थाखाय रायजो राजाफ्रा फैदोंमोनब्लाबो मैदेरा उल्थायैसो रायजो राजाफोरखौ होसोदों होननानैबो फोरमायथिदों आरो बे ओनसोलाव मैदेरनि उदखारा गोलाव समनिफ्रायनो जाबोबाय थादों आरो सुबुंफोरा भुगिबोनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों भुगिनांनाय रायजो राजाफ्रा आसामनि 25 जायगाफोराव बम बेरहोनो हुमखि हरनायखौ लानानै आसाम पुलिसा हालाय हाफाय जानायनि उनाव गं 100 देहा फाहामसालियाव बमा बेरहोनो थाखाय इमेलनि गेजेरजों हुमखि हरदों बेनि उनावनो पुलिसनि गेजेराव हालाय हाफाय जानो गोनां जादों आसामनि उनाव बे खेबाव राजस्थाननि देहा फाहामसालिफोराव बमा बेरहोनो हुमखि हरदों गिबियाव राजस्थाननि जयपुराव थानाय हस्पिटालफोर मनि लेक हस्पिटाल आरो सिके बिरला हस्पिटालाव बम बेरहोनो थाखाय इमेलनि गेजेरजों हुमखि हरदोंमोन इमेलनि गेजेरजों लिरदोंमोन दि देहा फाहामसालिनि जायखिजाया बिसनानि सिङाव बमा दोननाय जादों आरो बाथरुमाव बमा दोननाय जादों बमा बेरहोनानै थैनि बाना जाहोगोन बेबायदि हुमखि हरदोंमोन गंनैबो देहा फाहामसालियाव आरो एखे इमेलजोंनो हुमखिखौ हरदोंमोन इमेलनि गेजेरजों बेबायदि हुमखि हरनायनि उनावनो बम स्क्वाड आरो डग स्क्वाडनि गेजेरजों गोख्रों बमा नागिरनाय जादोंमोन नाथाय उनाव जेबो बेबायदि बमा मोननाय जायाखै रिपर्टनि बायदिब्ला दाब दाब जायगानि गं 100 देहा फाहामसालियाव बेबायदिनो बमा बेरहोगोननि हुमखिखौ इमेलनि गेजेरजों हरदोंमोन नाथाय सोर बेबायदि हुमखिखौ हरदों बेखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै आरो मिथिनो थाखाय संदानायनि हाबाया जागासिनो दं अदेबानि बेखौ मिथिनो थाखाय इमेलनि IP एड्रेसखौ नागिरनाय जागासिनो दं होननानै रिपर्टआव मोननाय जादों सोरखारनि खामानि मावनायनि सायाव गोजोननाय गैयैखौ फोरमायथिदों एबसुनिफ्राय खौरांगिरि मेल हांख्रायनानै बिटिआर गोरोबथाखौ लानानै सोरखारनि मावनाय खामानिफोरनि सायाव गोजोननाय गैयैखौ फोरमायथिदों एबसुआ बिटिआर गोरोबथानि गेजेरजों सनितपुर बिश्वनाथ आरो लखिमपुरनि गासै गं 164 गामि आरो 560 एफआरसि गामिफोर गासै 724 गामिफोर लोगोसे गं 94 डिस्पिउटेड गामिफोरखौ बिटिआरआव सोनो थाखाय लिस्ट होनाय जादोंमोन नाथाय बेनि मादाव गं 60 गामिखौल' बिटिआरआव सोनाय जादों नाथाय दासिमबो गं 664 गामियानो बिटिआरआव सोजायाखै होननानै सोरखारनि फारसे गोजोननाय गैयैखौ फोरमायथिदों एबसुनिफ्राय बेनि अनगायैबो एबसु आरो UPPLखौ मिथिहोआलासे डक्टर रनज पेगुआ जि थांखि लादों बेनि सायावबो गोजोननाय गैयैखौ फोरमायथिदों दिपेन बर'आ बिथाङा फोरमायथिदों दि बिटिआरनि बायजोआव थानाय बर' गामिफोरखौ BKWSआव सोनानै बियाब दानानै बिसायख'थि खुंनांगौ होननानै दाबि खालामबोदोंमोन
मोनथामजिद' बियाबाव थानाय बर' गामिफोरखौ BKWSआव सोनांगौनि दाबि खालामबोदों, जेराव 1547 बर' गामिफोर दं आरो बे 1547 गामिफोरखौ जाहाथे नायबिजिरो बेनि थाखाय आसाम सरकारनि सेक्रेटारियाबो डिसिनो थांनाय 2023 मायथाइयाव लाइजाम हरदोंमोन आरो बे बेलायाव CM आरो रनज पेगुजोंबो एबसु आरो UPPLआ सावरायदोंमोन। नाथाय डक्टर रनज पेगुआ एबसु आरो UPPLखौ मिथिहोआलासे BKWSनि चिफ आरो डिपुटि चिफखौल' लेंहरनानै थांखि लादों, जेराव प्रमद बर' आरो उरखावगोरा ब्रह्म बिथांमोनहा प्रेजेन्ट गैयामोनब्लाबो बिथांमोनखौबो प्रेजेन्ट दिन्थिनानै थांखि लादों होननानै फोरमायथियो। 36 बियाबनि मादाव 31 बियाबनि बर' गामिफोरखौल' BKWSआव सोनो थांखि लादों, जेराव गवालपारा आरो खोला कामरुपनि गासै 301 बर' गामिफोरखौनो एंगारलांदों आरो बोखावबावनो नाजादों होननानै फोरमायथियो, जाय सोंखारि जाथाव आरो बिचार गोरोबथाखौ मान होयि खालामनाय जादों होननानैबो फोरमायथियो दिपेन बर'आ। UPPL दोलोनि सिरियास मिटिं। क'क्राझाराव UPPL राजखान्थि दोलोनि क'र कमिटिनि गोनांथार मेल। आसाम आरो बिटिआरनि राजखान्थि थासारिखौ लानानै गोनांथार मेल, जेराव क'र कमिटिनि सोद्रोमाफोरजों लोगोसे प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लादों। आसाम आरो बिटिआरनि राजखान्थि थासारिनि सायाव सावरायनायनि अनगायैबो जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि सायावबो सावरायनाय जादों आरो थांखि लानाय जादों होननानै फोरमायथिदों राजु नार्जारिया। सेप्तेम्बर दाननि जोबनायथिंनो उफ्रा बिसायख'थिया जागोनखौ बिसायख'थि आय'गनिफ्राय खौरां मोनदों होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। जायनाखि बिजेपि दोलोआ BTC बिसायख'थियाव हारसिङै बिसायख'थि गेलेगोन होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा फोसावदों, बेनि सायाव राजु नार्जारिया बुंथिदों दि बेनि सायाव दासिमबो अफिसियेलि सावरायनाय जायाखै, नाथाय 2025 सिम BTCआव आरो 2026 सिम आसामाव बिजेपिजों UPPLआ एलायन्सआव थागोन। बेराफारसेथिं गिबि मन्थ्रिया BTC बिसायख'थियाव हारसिङै बिसायख'थि गेलेगोन होननानै फोसावनायनि उनावनो बिजेपिनि दैदेनगिरि आरो मावथिफोरा UPPLनि मावनाय दांनाय आरो सोरखार सालायनायनि हेंथा खोथा बाथ्राखौ बुंहांनो हमनायखौबो नुनो मोननाय जादों। UPPLनि गोहोआ खम जालांबाय आरो लकसभा बिसायख'थियाव UPPL हिसाबै भट मोनाखै होननानै बिजेपिनिफ्रायबो अजद फैदों। बेनि सायावबो राजु नार्जारिया बुंथिदों दि बेबायदि खोथाखौ सोरबा दैदेनगिरिया बुङाखै, माखासे मावथिफोरासो बुंदों आरो गाव गावनि राजखान्थि दोलोखौ गोहोगोरा खालामनो बयहाबो मोन्थाय दङ। लोगोसे थांनाय MP बिसायख'थियाव बिजेपिआ गोबां मदद होदों, बेनिखायनो बिथांमोनखौ साबायखर बावो होननानैबो बुंथिबावो, जेराव क'क्राझार लकसभायाव मोनफ्रोमबो MLA बियाबाव बिजेपिनि MLA, मन्थ्रि आरो मावथिफोरा गेदेर गेदेर रेलि लानानै गोबां खस्थ' खालामदों आरो उल्था फारसेथिं UPPLनिया उदालगुरि लकसभा बियाबाव गामि गामि हाबनानै देरहाहोदों होननानै बुंथियो बिथाङा। उफ्रा बिसायख'थिनि थाखाय UPPL राजखान्थि दोलोआ थागथियारि जानो हमबाय। फैगौ सेप्तेम्बर दाननि जोबनायथिं जानो हागौ उफ्रा बिसायख'थिया। फोरमायथिनो गोनांदि प्रमद बर' बिथाङा चिरां जिल्लानि PWD चिरां डिभिजननि सिङाव गंब्रै RCC दालां लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों। गंब्रै दालांनि मादाव उत्तर इस्लाकातानिफ्राय दरगाव थांनाय लामायाव 152,53,000 रांजों RCC दालांखौ लुनाय जागोन। गासै 15 मिटार गोलावनि जागोन बे दालाङा। बेनि अनगायैबो दानटक लामानिफ्राय चान्दपुर फारसे थांनाय लामायाव 25 मिटार गोलावनि RCCखौ 214,37,000 रांजों लुनाय जागोन। खाग्राबारिनिफ्राय कासुदला थांनाय लामायाव 347,99,000 रांजों 50 मिटार गोलाव दालांखौ लुनाय जागोन आरो खामारफारानिफ्राय टेङामारि थांनाय लामायाव 225,97,000 रांजों 25 मिटार गोलावनि RCC दालांखौ लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों प्रमद बर' बिथाङा। सानसेयावनो चिरां जिल्लानि सिङाव गंब्रै RCC दालां लुनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ बेखेवदों BTCनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। नोंथांनियाव मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादों, अब्ला नोंथाङा मेगननि हस्पिटाल नागिरनानै गोजान जायगायाव थांनांगौनि आरो गोनांथि गैलिया। बङाइगाव आइ हस्पिटालावनो नोंथांमोनहा मेगन नायजानो हागोन, जेराव मेडिकेल, रेटिना, OCT, पेक' मेसिननि गेजेरजों केटारेक्ट अपारेशन खालामनो हानायनि राहा दं। बेनि अनगायैबो ग्ल'क'मा इभालुएशन, अकिउल'प्लास्टिजों लोगोसे फार्मासि आरो अप्टिकेलनिबो राहा दं बङाइगावनि आइ हस्पिटालाव। नोंथांमोननो मिथिहोनो गोनांदि खम बेसेनावनो कम्पिउटारजों मेगननि अपारेशनबो खालामनाय जायो। गासै 4 मेगननि डक्टरखौ बे फाहामसालियाव मोननो हागोन। डक्टरफोरा जाहैबाय डक्टर आशराफुल आलम MBBS, MS अप्थालमलजि, केटारेक्ट सार्जन आरो IOL सार्जारियाव ट्रेन, डक्टर किशोर पल MBBS, DO केटारेक्ट एन्ड ग्ल'क'मा स्पेशियलिस्ट, डक्टर पायल सिंगला
MBBS MS आरो डक्टर मेघाली शर्मा MBBS MS आइ स्पेशलिस्ट अप्थालमोलॉजी जायखिजाया मेगननि जेंना जायोबानो बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा फाहामथायखौ लानो हागोन समाया जाहैबाय समबारनिफ्राय सनिबारसिम फुंनि 9 रिंगायाव गेवगोन आरो मोनाबिलि 7 रिंगासिम थागोन नाथाय रबिबारखालि फुंनि 9 रिंगायाव गेवनानै सानजौफुनि 1 रिंगासिमल' थागोन चापागुरि र'डआव थानाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि उनथिंजाय अदेबानि सोनाबहानो मोननो हागोन बङाइगाव आइ हस्पिटालखौ नोंथांमोनहा मानिबा सायाव खौरां लानोबा 6900949900 नङाब्ला 0366435659 बे नाम्बारावबो खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय गाबोननि सानाव फिन गोदान खौरांजों लोगो मोनफिनगोन दिनैनि थाखाय गोजोन्थों